खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। राजथावनि दिल्लीयाव दुंहाव थासारि सोमजिदों। दिल्ली पुलिसा राहुल गान्धी आरो प्रियंकाजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ हमदों। बे हमनानै गारियाव दैखोनानै लांनायाव पुलिसफोरजों कंग्रेसनि सोद्रोमाफोरखौ गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थि आय'गनि हेंथायै भट खावनायनि अजद दैखांनानै सोमावसारनो थांनाय समावनो राहुल गान्धी, प्रियंका गान्धीजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ पुलिसा हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला राहुल गान्धीआ सिगाङावनो अजद होनाय बिसायख'थि आय'गआ भट खावनायनि हेंथायै कंग्रेसआ मैया दिल्लीयाव सोमावसारदोंमोन। संसद भवननिफ्राय इन्डियान ब्लकनि बिसायख'थि आय'गनि मावख'सिम कंग्रेस दोलोआ सोमावसारनाय हाबाफारि बानजायदोंमोन आरो बे समावनो पुलिसा राहुल गान्धी, प्रियंका गान्धीजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ पुलिसा गारियाव दैखांनानै लानानै थाङो। साख्रि होनायनि मुङै थगायनानै रां लानानै पुलिसनि जेयाव नांदों सासे दालालि सुबुङा। मिथिनो हानाय बादिब्ला सासे शंकर भौमिक मुंनि दालालिया दै जगायनाय बिफानाव साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरनिफ्राय थगायनानै रां लादोंमोन। बे जाथाया सिगाङाव फैनायनि उनाव 6 दाननि सिगां दै जगायनाय बिफाना बिनि हेंथायै CIDनो गसर थिसनदोंमोन आरो बे गसर होनायनि उनाव दायो खारखोमानानै थानाय दालालि शंकर भौमिकखौ एरेस्ट खालामबाय। एक्टर रबि नार्जारिनि सायाव गहपुरनि गासै 7था गामिनि रायजो-राजाफ्रा मोनसे खौरां मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला एक्टर रबि नार्जारि आरो बिथांनि बिसि पन्चायतनि प्रेसिडेन्ट इसा नार्जारिया BTRआव हाबा बुंनायखौ लानानै बेले-बेजे थासारि सोमजिदों। रबि नार्जारिनि बिसि इसा नार्जारिया गंस्नि गामिखौ BTRआव थानाङा होननानै बुङाखै होननानै फोरमायदों। नाथाय रायजो-राजाफ्रा बिथाङा लिरनाय फोरमानलाइफोरखौ नायनो बिदोंमोन, नाथाय बिथाङा नायहोआखै। रबि नार्जारि बिथाङा BTRआव थानायाव हेंथा गैया, नाथाय बिथांनि बिसि पन्चायत प्रेसिडेन्ट इसा नार्जारिया BTRआव थागोन होननानै NOC सार्टिफिकेटखौ होआखै आरो गामिनि सानै सुबुंफोरखौ गहपुर थानायाव केस होदों। बे केस थिसननायखौ रायजो-राजाफ्रा थाबैनो बोखांफिननानै लानो थाखाय दाबि खालामदों। सिलचराव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों पुलिसा। काछार पुलिसा मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों 2,50 लाख रांनि गान्जा हमनो हादों। बे हमनो मोननाय गान्जाखौ गासै 362 केजि जागोन आरो बेजों लोगोसेनो सासे सुबुंखौबो खानो हायो। बे खाजानाय गान्जा फालांगिरिनि सिनायथिखौ प्रदीप कौर होननानै सिनायथिनो हादों आरो त्रिपुरानिफ्राय फैनाय गंसे गारिखौ सन्देह सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर गोबां बिबांनि गान्जाफोरखौ पुलिसा हमनो हायो। गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलंजरा गामिनि रायजो-राजाफ्रा दैजों लोमसाव जानानै हालाय-हाफाय जानांदों। जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव सिनस्रि दैमानि देरनायाव गासै गं 121 नखरफोरा दैजों लोमसाव जानानै हालाय-हाफाय जादों। बे दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनो मैया जुमदुवार ब्लक UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा MLA जिरेन बसुमतारिनि नुजाथिनायाव जानाय लोंनाय आदार आरो माखासे मुवा बेसादफोरखौ जगायनानै होदों। हाग्रानि मैदेरनि सानफ्रोमबो उदखार खालामफैनायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा गोजोनै उन्दुलांनो हायाखै। चिरांनि बिजनीयाव हाग्रानि मैदेरा खनसेयैनो गं-10 सुबुंफोरनि न'खौ सिफायनानै सिलिंखार खालामदों। मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो उदखार खालामफैबाय थानायनि जाहोनाव बिजनीनि फानबारि, बरपेटा, दैलंसार, बिष्णुपुर, खुख्लुं ओनसोलनि सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। जेराव बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ खावलायदों आरो जुदि बेनि सायाव जेबो राहा लायाब्ला मैदेरखौ जों हाबनो हायैनि थाखाय कारेन्ट सट होनाय जागोन आरो बे कारेन्ट सट होनायाव जुदि मैदेरनि जिउ खहा जायोब्ला बेवहाय जोंनि जेबो दाय गैया होननानै बुंथियो जेंनायाव गोग्लैनाय रायजो-राजाफ्रा। थागिबि सुबुंफोरनो हाथियारबो नांगौ आरो हाबो नांगौ। हाथियार होनायनि सायाव गिबि मन्थ्रिया फिनजाथाय होनानै बे खौरांखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बादिब्ला थागिबि सुबुंफोरनो रैखाथिनि थाखाय हाथियार होनाया बाखनायथाव। हाथियार गैयाब्ला थागिबि सुबुंफोरा साउथ सालमारा, मानकासाराव माबोरै थागोन होननानै गिबि मन्थ्रिया सोंथि खालामदों। 25,000 दखल खालामग्रानि गेजेराव 100 थागिबि सुबुंफोरा सत्रखौ रैखाथि होगासिनो दङ। बेनिनो थाखाय आयेननि गेजेरजों हाथियार आरो हानि मोनथायबो नांगौ। नाथाय गिबि मन्थ्रिनि हाथियारबो नांगौ बुंनाय बिबुंथिखौ लानानै गासै रायजोआवनो फिनजाथाय सोमजिदोंमोन। गौरब गगৈ, अखिल गगৈ, AIUDF आरो आमसु बायदि आफादफोरा बे खोथाखौ लानानै गोजोननाय गैयैखौ फोरमायदोंमोन। हाथियारनि मोनथाय होनाया रायजोनि आयेन आब्रुथिखौ गाज्रिसिन खालामगोन होननानैबो अजद दैखांदोंमोन गिबि मन्थ्रिनि सायाव। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिबावब्ला दखल खालामग्राफोरा आसामनि जायगाफोरखौ नोजोर होगासिनो दङ। मानकासार, साउथ सालमारा, धुबुरी, थिं, लाहरिघाट आरो मैराबारिनिफ्राय फैनाय गोदान ओनसोलफोराव दखल खालामगासिनो दङ। बे हाग्रा ओनसोलाव दखल खालामग्राफोरा जोबोद खम समनि गेजेरावनो गेदेर गामिफोर फसंदों। सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ मुंख्लं बिर सिलागां बसुमतारिनि मुङै स्टेडियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। गासै 5 कौटि रांनि बाजेटजों बिटिआर सोरखारा बे स्टेडियामखौ लुफुंनाय जागोनखौ मिथिहोदों CM प्रमद बर'आ।
आथिखालाव खायसे खायसे सुबुंफोरा जाथावै जाथायखौबो खालामनायखौ नुनो मोनसै। बेफोरबादिनो गाज्रि मुगैथाव सुबुङा समाजाव लाजिनांथाव आरो मुगैथाव थासारि खालामदों। थिग बेबादिनो बिफा आरो फिसाजोनि सोमोन्दोखौ सिफायदों सासे लम्पट बिफाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला हजायाव सासे लम्पट सुबुङा गावनि असे फिसाजोजोंनो देहायारि सोमोन्दो लाखिनाया सोराङाव फैदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो बिमाया थानायाव केस थिसननायनि उनाव दायनिगिरि बिफाखौ हजाय पुलिसा एरेस्ट खालामदों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बे दुथां लम्पट बिफाया सासे ई-रिक्सा सालायगिरिमोन। OHSLC आरो OHS आनजादाव सेथि मासि लानानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बानजायदों। 2025 मायथाइनि OHSLC आनजादाव बर' बिजोंजों आरो OHS साइन्स एन्ड आर्टस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बानजायदों। गेजेर बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव OHSLC आरो OHS आनजादाव सेथि मासि लानानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बानजायनाय जादों। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं कृष्णान बसुमतारिया। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाबावो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बसुमतारि, गेजेर बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि कनक दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीआव आयेन बेरेखा हाबफैनाय 4 बांलादेशिफोरखौ हमनो हादों पुलिसा। काश्मीरनिफ्राय रेलजों फैदोंमोन बे 4 बांलादेशि सुबुङा। गुवाहाटी सोहोरनि पल्टन बाजाराव बेरायबाय थानाय समाव सन्देहआव सोंनाय फिन्नाय खालामनानै बे 4 बांलादेशिखौ पुलिसा हमनो हायो। दासिमनि रादाबा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबो फुंबिलिनि समाव रादाब मोनबाय थानो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।